ट्राइबेलफोरनिसो नाखि बे बड'नि हारसिंनि नङा नाखि नोङो बहाय राभानि खोथा गैया बहाय हेलो लोगोफोर आंनि अफि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय दा PTCA नि उदियासल बिग्रा बिथां टार्मिनास नार्जारी बिथाङा माबोरै फोरमायदों नोंथांमोना मोनसे भिडिअ फुटेज हरदों आंनो बेखौ नोंथांमोना नायदो बिथां आंनियावबो क्लियार खालामजोबनो हायाखै माने जइन खालाम एडिटआव एसे माखासे मिस्टेक जालांदों बावहाय क्षमा खालाम बर' रायजो राजानो आं क्षमा खालामदों खारन आं बिथांमोननि जा स्टेटमेन्ट होनाय बावबाखालि लिंहरदोंमोन आं थांनो हायासै थेवबो मोनसे माबानि गेजेरजों बिहरदोंमोन आं सफाब्लाबो हरदो होननानै हरदोंमोन जाखिनि एडिट खालामनाय एसे मिस्टेक जालांदों बायदि थेवबो आङो होदों बावहाय जुदि आंनि एडिट खालामनाया जुदि मिस्टेक जादोंब्ला गासै बर' रायजो राजानो आरो बिथां उदियासल बिग्रा आफादगिरि बिथांमोनाव आं निमाहा बियो थोदो बिदिब्ला बिथाङा मा होनदों बिथांनि बुंनायखौ जों खोनासंलांगोन नेगोसिएशनाव रायलायना माबा टेबल टक जालायनांगौ अपिनियनखौ बयनिखौबो खोनासंलायनांगौ संबिधानिक जानांगौ नोंनि संबिधानाव बड'लेण्ड मोननाय दंबाथ' बि जोंहा आपत्ति गैया गैयाब्ला मोनैनि जुनैनो फाइनाल कम्प्रिहेनसिभ सल्युशनखौ होननानै लिरना हरदों खिन्थु रायजोआ दाबो मोनो जों संबिधानखौ फल' खालामनांगोन थारमाने इन जेनेरेल मुङै जानांगोन नमेनक्लेचारआ बयबो जाति भाषाया नोङो एक्सेप्ट खालामनो हानायनि साप'ज उदियासला जागारबाय रायजो नोंनाथ' गोमायाना आइडेन्टिटियाथ' दंना बड'लेण्डनि नामै ना दिनैनि दिनाव आइडेन्टिटिया जोब्बाय आसामनि सिङाव बिटिआर बिटिसि आइडेन्टिटिया जोब्बाय जोंनिया जोबाखै होमब्ला उदियासल जाब्ला माखौ गिदों जोंथ' आरो जेसेबां नांगौ हरजोबगोनसो न' गासिबो लाजोब डिपार्टमेन्टखौनो सालायजोब बहाय गिनांगौ खोथा गैया बेखायनो जोङो होनगासिनो दं रायलायनांगौ दं बे उदाहरनखौबो जुदियाबा हयथ' आंथ' सानबाय आरो बुजायनो हानाय नंला गाबोन जुदि लिंहरोबा उदियासल स्टेट लांदो नोंनि बड'लेण्डजोंथ' मोना हयथ' नोङो आर्टिकेल 244 यावथ' बेबायदि भाषा लिरनाय गैया बे गथाय एसटिपिनि जुनैसो होनाय जादों अ हारसिंल' नोङो बर'नि नामै दिदियक बाखि बेलाखौ साइलम होनब्ला जानाय नङा संबिधानाथ' नोंखौ एलाउ होआ जायनि जुनै जोंनि डिमान्डआ गोबाव बोसोरनिफ्राय फैनानै 27 जानुवारि 2020 आव फाइनाल होननाय मोनसे जोंनो एकर्ड खालामना हरदों जेन' बुजियो नुयो गुबुन लामाजों फैयो जोंथ' होनदों जोंनि रायजो राजाफोरखौ दा आन्दाय जाहो जों सैथो ना बिसोर सैथो फराय लिंक आपखौ बुजि संबिधानखौ एसे नाय नोङाला चाइनाजों थांब्लाबो दिल्ली मोनो होननाय बाथ्रा आं दाखालि बेजोंथ' मोनैया गिदिंनानै बावनो सफैफिनगोन नों चाइनायावनो गल सोनाबहा थांब्लासो मोनगोन नोङो दिल्लीखौ बे आरो जोङो मोनसे खोथा दिनैहाय रायजो राजाफोरनावहाय मोनसे खोथाखौ जोङो प्रसार खालामनो सानबाय जे जोङो नानानथा जायगा गिदिंबाय PTCनि जानानै उदियासलनि सोमोन्दै मानोना रायजोआ नांगौ नालाय जोंनोबो लामाथ' नागिरखागोन दा जोङो नायबाय सालिजारि खालामनानै नायबाय जोंबो सानबाय PTC उदियासलखौ आरो कन्टिनिउ खालामजानाय नंले जायनि जुनै जोङो मानोना सिगांनि मा जादों जाया सोरजों मा जादों गोदोथ' क्लेश मोनसे जादों बिराद गोबावनो गोबां मानसि नस्थ' जालायदों दा दिनै आङो प्रसार खालामनो सानबाय PTCA आरो उदियासलखौ जोङो स्थगित दोनथ'नाय जाबाय बेखौ कन्टिनिउ खालामला आरो लोगोसे जोङो सानदों जोंनि परिबर्ती माबाया जोंनि मेपआ थांगोन डुवार्स बेहाय 18 डुवार्स दङ टोटाल आसाम डुवार्स बेंगल डुवार्स लानानै 18 डुवार्स दङ बेनि परिबर्ते जोङो उदियासलनि परिबर्ते जोङो डुवार्स ओनसोल माने दुवारान्चल बा दुवाराखन्ड बे नामाकरणजों आवगायनो सानबाय लोगोसे जोंहा मोनसे एग्रिमेन्ट दं सेन्सुला एग्रिमेन्ट होनाय बे जों दा दङ जि रायजो जादों बे हाया एक्चुअली भुटाननिसो 1865 आव एग्रिमेन्ट जादों ब्रिटिशजों भुटानजों सेन्सुला एग्रिमेन्ट होनना बुङो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बेखौ बे लेखाखौ बेंगल डुवार्स आसाम डुवार्सखौ ब्रिटिशफोरनो होदों बोसोराव 50,000 नि जुनै
माने खाजना माने टेक्स माने नोंथांमोना बेखौ लादो बिनिमयाव जोंनो सालायदो लादो माने सालायदो बिनिमयाव जोंनो खाजना हिसाबै 50,000 हरदो बे एलेखा गासिबो भुटाननि गोजा ओंखायनो जोङो होनदों जोंनि हिस्ट्रि बेकग्राउन्डआ 1865 जोंखौ दुवार्सनि मानसि होननानैसो मिन्थिजोबगौ जायनि जुनै जुमदुवार समस्तिबो दङ जोंना कालिंदुवार समस्ति बिटिसिआव थिग बेबादिनो दुवार्स एलेखा बेयो मथा-मथि धनसिरि तिस्तानिफ्राय स्टार्ट जायो धनसिरि रिभार बारलाङो बिराद गिदिर एलेखा दा जों बेखौबो दाबिनो हायो हिस्ट्रि बेकग्राउन्ड दङ जोंहा दा रायजो राजानि सायाव हगार हरबाय बुंनो थाङोब्ला मोनसे रेफारेन्डाम बादि जे दुवार ओनसोलखौ बिनो ना उत्तरा मा होनो दुवाराखन्ड बिनो ना उदियाचलखौ कन्टिनिउ खालामनो ना पिटिसिखौ कन्टिनिउ खालामनो नोंथांमोननि जों माबा कमेन्टफोरखौ नायगोन सोर मा हरो जोङो बुंनो थाङोब्ला रेफारेन्डाम बादि रायजो राजानो हगारबाय मानोना रायजो राजाखौ लायासाराथ' नोङो आन्दलन खालामनो हाया जों हाखरावबो खोलैनो सानाखै जे मा डिसिजन जायो रायजोआ होनोब्ला उदियाचलखौ कन्टिनिउ खालामनांगौ ओहो बेखौ दा खालामसै होनोब्ला जोंबो मानिगोन बिनिथ' अल्टारनेटिभ मेला लामा दंना दुवारान्चल जेरेखम उत्तरान्चल उत्तराखन्ड नामा मोननै थिग बेबादिनो मोननैबो जानो हागौ उत्तरान्चल माबा होनो दुवारान्चल दुवाराखन्ड मोनसेया थाबाय नोंने उदियाचल पिटिसि ओमफ्राय जोङो ओरै नामाकरणखौ लानो नागिरदों दुवारान्चल जनमन्च बे नामाकरण जोङो परबर्ती समायाव आवगायनो सानदों दाबो फाइनाल जायाखै खिन्थु पिटिसि उदियाचलखौ जोङो दा स्थगित दोनथ'बाय बे सासपेन्ड जाबाय रायजो राजाया जेब्लासिम बुजिया जोङो रायजो राजाफोरखौ ओरैनो लांनानै हाखराव खोलैनो सानाखै ओंखायनो जों बुंदोंमोन बै दलखौ रायलायग्रो जोंजों रायलायनायाव माखौ गिनांगौ अपिनियन लालाय नोंसोर सैथोबा जों ओंखारफागोन होनदोंमोन जों सैथोब्ला जोंनिजों ओंखारफानांगोन बेनो स्वाभाबिक खोथा दा बेखौ खालामालासेनो दा बड'लेण्ड डिमान्डनिसो दिल्ली प्रग्राम माबा प्रग्रामनो मोनसे माबा जागासिनो दङ मिन्थिला दा बेयाव थांनाय माने जों सापर्ट हैनाय जों होनदों बिनिखायनो जे मोनसे कनसालटेसन बा नमेनक्लेचारनि सायाव मोनसे टेबल टक अपिनियन सावरायलायनाया जाग्रोनांगौ हाखु दाखु नङा बिनि उनाव आवगायगोन ज' दा बिनिखायनो जोङो एटेन्ड जाहैयाखै आरो আপোনালোকে আহি आर्टिकल नम्बर 244 मथे अट'नमास स्टेटखौ लुइजा गाबोन लिंहरबाय जाहैदों दानिया बे जिनिसखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै बे आर्टिकल 244 एआ आसामावल' दं अट'नमास स्टेट जानाय दं ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा बे एरिया जायोबा जोङो अट'नमास स्टेटखौ ओरैनो मोनो बेहाय लिरनाय दं नै संबिधानखौ आं फरायना होनि आर्टिकल 244 ए यह अनुच्छेद संसद को शक्ति प्रदान करता है कि वह विधि द्वारा आसाम के कुछ जनजातीय क्षेत्रों को मिलाकर एक साहित्य राज्य की स्थापना कर सकती है यह अनुच्छेद स्थानीय प्रशासन के लिए एक स्थायी विधायिका या मंत्री परिषद अथवा दिनों की स्थापना की भी परिकल्पना करता है दङ दा संबिधानाव जायनि जुनै होनदों जों संबिधानखौ फराय दानिया जोङो बे अट'नमास स्टेटखौ मानो मोननो हाया हरैनि फुल फ्लेजेड इउनियन टेरिटरिखौ दोनथ'दो बेखौ हेमन्तआ लेंहरबायलायनो गाबोन लादो बेखौ बे संबिधानखौ मोजां फराय बेवहाय होनदों जनजाति क्षेत्र बा एरिया बे बबेबा एरिया जुदि जनजाति एरियाया ट्राइबेल एरिया जुदि मेजरिटि जायोबा अट'नमास स्टेटआ मोनो बेखौथ' आन्दलनबो खालामनाङा मानसिबो थैनाङा बिनि जुनै दानिया बे बाथ्राखौ नोंथांमोना थलायनानै बेखौ मानो मोननो हादिया जोंनोथ' दङ संबिधाना गुबुन स्टेटआवथ' गैया बेहाय होनदों ट्राइबेल एरिया माने ट्राइबेल मेजरिटि जाबाय दा गुबुनाथ' गैले बहाय बेबादि एरिया जायोबा नोङो अट'मेटिक नोङो मा होनो अट'नमास स्टेटखौ मोननो हायो बेहाय नोंथाङा नायनो हागोन बड' माने अल ट्राइबेलखौ बुजायो होननानै जोंनि लिडारफ्रा होनो आसामनि गासैबो ट्राइबेलखौनो बुजायोलायनो दा बड'आनो गासैबो ट्राइबेलखौ बुजायोब्ला बे अट'नमास स्टेटखौ मानो लानो हादिया जोंथ' होनो बड' माने अल ट्राइबेलखौ बुजाया
राभायाथ' बड' नङा मिसिंआथ' बड' नङा नङाखायनो राभा हासं जन्म जाबाय मिसिं साहित्य परिषद जाबाय बिसोरथ' नोङो बड' नङा जायनि जुनै बे आर्टिकेल 244A आ ट्राइबेलफोरनिसो नाखि बे बड'नि हासिंनि नङा नाखि नोङो बहाय राभानि खोथा गैया बहाय मिसिंनि खोथा गैया बियो ट्राइब 2 बोसोर सिगां बिसोरहा लेगेसि जाबाय जे मिज'राम गतै मिज'राम हाजोखौ लानानै माने मा होनो मोनसे लेगेसि जाबाय जे मिज'राम अट'नमास काउन्सिल दा बेवहाय बे मानसिया बेखौबो होनदों आं मोनसे क्लिप नुदों माने मिज'राम मानेथ' नोङो लेन्डबो जायो थिगैनो दं बाथ्राया खिन्थु हाजोखौ हाजो होनाब्ला धला होनोसै नामा बा हाजोआ मोनसे जाथि भाषाखौ बुजायो नामा बा लेन्डखौ बिनि अधिकारखौ बुजायो नामा मोनसे जाथिनि अधिकारखौल' बुजायो नामा बुजाया मानोना बे मिज'राम हिल्सआव लुसाइ हाजोनि अनगा आरो गोबांथार दंबावो लाइ दं मारा दं पावै दं हा गोबां जनगोष्ठीनि मानसि दङ होमब्ला निश्चय मोनसे हाजो बा मोनसे पर्बत बेथ' मोनसे जाथि कमिउनिटिखौ बुजाया नोंथांमोना हमनो हागोन जोंनि खाथियाव गंगार हाजो दं गंगार हाजो माने मोनसे जाथिखौल' बुजायो नामा मोनसे जाथिनि हाखौल' बुजायो नामा जेरखम जयगाव खालिखला बे गोजौनि हाजो गंगार हाजो नङा होमबा खालिखलाव थांनानै लायदो बेयाव लेपचा दं नेपालि दं मगर दं तामां दं नाना रखम जाथि दं दा बेखौनो होनदों जोङो मोनसे जाथि कमिउनिटिनि बेसिसनि नामैल' भारतआ मालाबाबो दानि समाव एलटमेन्ट होला लेन्ड प्रब्लेमा जेबो गैया हयथ' जानोबो हागौ बर' प्रदेश हयथ' जानोबो हागौ बर' प्रभिन्स हयथ' जानोबो हागौ बर' स्टेट जेरखम अरुणाचल प्रदेश बर' प्रदेश जों होनदों लेन्डआव प्रब्लेम दङ ओंखायनो जों बुंदोंमोन सावरायनांगौ बे 27 जानुवारि 2020 आव ओरैनो फाइनाल सलुसनखौ होआखै थारमाने जाला आरो जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे जिनिसखौ भुल बुजिनो हाबागौ अट'नमास काउन्सिल एलेक्टआवब्ला अट'नमास काउन्सिल एलेक्टआवब्ला नों ना जा नामै गोसो दोनना लानो हायो नों बर'लेण्डबो दोनना लानो हायोमोन नोङो बड'लेण्डबो दोननानै हायो नाफामलेण्डबो दोननानै लानो हायो अट'नमास माने सेल्फ स्टाइलनि काउन्सिल बहाय दोनना लानो हायो जेब्लानो स्टेट इउनियन टेरिटरिनि खोथा फैगोन नोङो एसआरसिनि मथे नोङो फल' खालामथारनांगोन जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ आरो मोनसे उदाहरन होबावनोसै आङो साप'ज हेमन्त बिश्व शर्माया होनबायलायनो लड़ाई झगड़ा सब बाद दी दे आपनालोके आही आर्टिकल नम्बर 244 मथे अट'नमास स्टेट लुइ जा गाबोन लिंहरबाय जाहैदों दानिया बे जिनिसखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हागोन बियो नोंनि बड'लेण्डआथ' फैया राभा हासंबो फैया बहाय बुजिबाय दानिया खोथाथे खोथा दाखाल जोङो नुदों 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनोसै सावथालावथ' क्राइटेरियावबो गोलैयो जोंनि संकस दै बारब्लानो बिसोर एसटि जोब दाना सावथाल राजबंशी दानान्था बे 6टा जातिजों एसटि जाबाय मेजरिटि जाबाय जोङो दानिया होनोसै अट'नमास स्टेट लुइ जा दहते पालि बिनि नमेनक्लेचारा मा जाहैगोन सावथाला माखि बहाय होनगोन नामा नोङो झारखन्ड अट'नमास स्टेट नोङो बैसोरो होनगोन राजबंशीफ्रा कामतापुथुर अट'नमास स्टेट जोंबो होननोसै बड'लेण्ड अट'नमास स्टेट बिदिथ' बाथ्रानो गैया गैयाब्ला बे नमेनक्लेचार सोलायनांगौना सोलायनाङा बे अट'नमास स्टेटखौ मोननो ना आमी बड'लेण्ड नामाथे अट'नमास स्टेट होलाम सावथालफ्रा एसटि जाखांनानै मानिगोन नामा मानिया राजबंशीया मानिगोन नामा मानिया मानिनि खारनबो दं मानोना संबिधाना खुनु जाति बिसेस स्पेसिफिक मोनसे जातिनो बे अट'नमास स्टेटखौ होनाय जायाखै जायनि जुनैनो 27 जानुवारि 2020 आव फाइनाल होननाय सोदोबखौ सोनो हादों थांदो जोब्बाय इस्युआ आरो आं होनदों बिएलटिनि खोथाखौबो एकर्ड जादों 2003 नि 10 फेब्रुवारियाव हाजोनि 6 सिडुलखौसो एमेन्डमेन्ट खालामनानै प्लेन्सआव होफैदों होनदोंना खोथा सैथो बहाय मानो थांनो हायाखै आर्टिकेल नम्बर 244 आवथ' स्टेट दंथारो बे काउन्सिलखौ मानो होफैखो जोंलाय आरो बेखौबो लाया ओरै थाङोब्ला जेनेबा ओरैखौनो लानोसै जोङो इउटि
हा फुल फ्लेज स्टेटखौ मानो जायाखै इसेयावनो बिएलटिनि एकर्डनि टाइमावबो फाइनाल लोगो मोनसैमोन मानोना संबिधाना जोंखौ स्टेट इउनियन टेरिटरियाव 1956 एसआरसिया एलाउ होआ मानोना जोंनि डिमान्डआ उन जुदि जोंनि डिमान्डआ 1956 एसआरसिनि सिगांमोनब्ला नागाफोरजों समान होमब्ला जोंनिबो प्रजुडिया जायो बुजिबाय मानोना जोंनि डिमान्डआ उन 1956 एसआरसि दानाय जे लेगेसि बेखौ होबथाग्रा बेथ' 1956 आव दाबाय ओंखायनो होनदों जोङो रायलायनांगौ दं बुजिनांगौ दं गरमा गरमिजों जाया बैसोरो दिल्लीया 8 बोसोर रायलायलायदों 1948 निफ्राय 1956 सिम बेफोरखौ दानोनो 8 बोसोर बे सानसेजों जोबा साननैजों जोबा बे कन्वेन्सना सावरायलायनाया टेबल टकआ खमावनो 1 सप्ताह जानांगौ होमब्लासो जोङो आसल लामाखौ मोनगोन जे बबेजों थांब्ला रायजोआ जामारगोन तो बिदिब्ला गासिबो बर' रायजो राजाफ्रा खोनाबाय जानांगौ बिथाङा मानि बारै खोथा बुंदोंमोन आं भिडिअखौ गोबां गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारि